बे रां आरो बोलोखौ नैबे गोबाव नों बहा दंमोन आबै आंखौ सोबा अफि ब्लग टुआव दिनैहाय आरोबाव मोनसे भिडिअ लाबोफिनदों बर'नि थै बावहाय एसेब्लाबो भिडिअआ बा फिल्मा ओरैबायदि मोजां जागोन एसे नायनानै लाग्रोनि ट्रेलारल'सो दै बियो मोजाङा ट्रेलारावनो ओरैबायदि हिटखा आरोबाव फिल्मा जुदि कमप्लिट जुदि नायोब्ला बेखौ मोजाङै बुजिगोन जिहेतु जों बर'नि बै समाव हाथियार लाना सोमावसारबोनाय बेफोरो माखासे बेरखांदों आरो जेरैबायदि फिल्म जानांगौना बेफोरबायदि मोजाङैनो जादों माखासे डायलग माखासे एक्शन माखासे राव आरो माखासे बुंनाय बाथ्राफोर ना कयेकटा बाथ्राफोरा माने ट्रेलारावनो जुदि एसे मोजां बेरखांदोंबा आरो फिल्मावथ' आरो माबायदि बेरखांबावगोन नङा होमबा जों एसे नायनानै लानि दे बर'नि थै माखौ रायजो बुङो आयै नों आंखौ मा गाबज्रियो आयै बियो मा दख'ना जोंनि हारिनि रावा मा बर' गावनि बिमानि राव आरो गावनि हारिमुनि सिनायथिजों बिखाफोर दानना थांनानै थानायनि मोन्थायखौनो रायजो बुङो जोंनि हायाव जोंहा बड'लेण्ड रायजो सोरजिनायनि मोनसे मोन्थाय दङ आरो बे मोन्थायखौ सोरबा आसामनि सीएम भारतनि पीएम एबा प्रेसिडेन्टबाबो सेख'नो हाया जिउ होगोन जों थै होगोन थेवबो जों बड'लेण्ड सोरजिगोन जय बर' हारिनि जय सिगां समाव जों बर'फोरा हाथियारजों गेलेयाखैमोन जोंनि मोन्थायखौ मोननो अहिंसा खान्थिजों सोमावसारदोंमोन नाथाय जों बर'फोरखौ हाथियारजों गादबदों गोबां जायगायाव जों बर'फोरा जिउ गोमानांबाय रान्दि जानांबाय जिनाहारि खालामजाबाय जोंबो बिनिखायनो हाथियारजों फिननायखौ होफिननांगोन मोन्थायखौ मोजाङै बिनायाव होआब्ला आरो जोंखौ गावथारोब्ला जोंबो नोंसोरखौ गावथारगोन बे थाम्फै मासे बुथारनाय पुलिसफोरजों खामानि जाया সোনকালে আঁতৰি যোৱা নহলে সবকেইটাক এনকাউন্টাৰ কৰিম नोंथ' जों हाथियार बानायनायखौ पुलिसनि खोन्थाहैदों साला जोलैनि हांगार मुं होनानै बर'फ्रा गोदोनिफ्रायनो गावजों गाव बुथारलायनाया गावथारलायनाया बेनो जोबोद गिदिर गोरोन्थि जाबोखादों नों बेखौ गावथाराब्ला बे नोंखौ गावथारगोन अब्ला नों मा खालामगोन दहाय लोगो मोनब्ला आंनो मोनसे खोथाखौ आद्रा दोन्दोंमोन बर'फ्रा दाबो मानो आलादा बड'लेण्ड रायजो मोना हमजाथाखौ हमनांगौ गावजाथाखौ गावनांगौ जायगाखौ संबाय गारिखौ बेबायदिनो सालाय आफा नोंथ' जोंखौ खांदों फेदेरदों नाथाय बै जोंखौ लानानै फैग्राया सोरमोन नोम्पाखौ थगायदों नों बे मानसिखौ फोथायखेबस' खालामदों राजखान्थियाव मोनथाम जिराद दं जांग्रिखां लं लेप रां बोलो आरो सोलो
रां आरो बोलोखौ नैबे सोलोआ सालायनो रोंनांगोन अब्लानो बेरेखा हान्जाखौ फेजेननो हायो नों मानोथो खिन्थाना लायाखै जाख्रिखां होननानै इसेबां गोबाव नों बहा दंमोन आबै आंखौसो मा मोदोमनि सानायनिख्रुइ गोसोनि सानाया देरसिन मोदोमाव साहोग्राखौ निमाहा होनो हागौ नाथाय गोसोआव साहोग्राखौ निमाहा होनो हाया কেতিয়াও বড়োল্যান্ড নাপাবো শালা বুড়ো জাতি শালা কুত্তা জাতি आंखौ राय नों आंखौ बु आंनाव साया नाथाय आंनि हारिखौ दाराय आरो दाबु आंनाव सायो आंनि गोसोआव सायो बर'नि थै थानानै बर'नि थै लोंग्रा मानसि नङा आं Boroni